रादाब बुथुमगिरि मोनगोनां नोंथांमोननिसिम गिबियावनो क'क्राझार जिल्ला इयुथ जानानै गाहाम हामलायथिनाय जासिदों जे दिनै जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो जा आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआनो जा गोनां प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै जोङो वाल पस्टारिं बा वाल पेन्टिं खालामगासिनो दं। उद्देश्यआ जाहैबाय जोङो वाल पस्टारिंनि गेजेरजों जोङो मोनसे वाल केम्पिं हिसाबै खामानि मावगासिनो दं। जाहाथे बिटिआर हालामाव गोबां सुबुं सानखोनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ सापर्ट खालामबाय। मानोना इउपिपिएलआ बिटिआरआव गोजोन आरो सान्थि गायसनबाय आरो बे गोजोन आरो सान्थिखौ नुनानैनो दिनै बिटिआर हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा इउपिपिएल फारसे मोखां जानानै लोब लोब फैगासिनो दङ आरो इउपिपिएलनि जेनोखि सासनाव थालांनाय मानगोनां प्रमद बर' सारखौ माबोरैहाय गोजोन गायसन होनायाव थुलुंगा होनो हायो बेनि सोमोन्दै बा बिनि थुलुंगानाय हिसाबै रायजो राजाफ्रा बिथांखौ मदद होगासिनो दं आरो होलांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। क'क्राझार जिल्ला पार्टिया होखागोन, मानो होनोबा मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ पार्टिया दिनै लोरबां थासारियाव दङ। दा बिथांमोननि वार्कार्सफ्रा बेसेबां गोथौ सान्थौ आरो सानस्रि दं आङो माने गावखौनो गाव माने गोनो गोथो मोनो बिथांमोनखौ। मानो जे बिथांमोना 17 बोसोर सासनाव थादोंमोन आरो बै 17 बोसोराव सासनाव थानायाव माखासे दालां आरो लामा बानायना होलांदों गभर्नमेन्ट जानानै। दा बे लामाखौ लानानै जोंनि लामायाव मानो लिरदों होननो नागिरो थारमाने। गभर्नमेन्टआव थानानै गावसिनि लामासो लानो नागिरो बिसोरो, गभर्नमेन्टआव थानानै गावसिनि दालांसो लानो नागिरो बिसोरो। जे गभर्नमेन्टआथ' रायजो राजाफोरनि माने सुबिदानि थाखाय माखासे खालामनांगौखाय खालामना होदों। दा बेखौनो गावनि गभर्नमेन्टआव बानायनायसो बाहाय इउपिपिएलआ लिरनो मोना, बाहाय बिजेपिआ लिरनो मोना, बाहाय कंग्रेसआव लिरनो मोना होननो नागिरो आरो। दा बेबायदि नङा। आङो मैया दाख्लैबो बुंदों दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टआ इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ दिनैहाय माखासे दालां लामा बानायदों। गाबोन जे बुंगोन नामा बिथांमोनाबो अब्ला जे बेयो इउपिपिएल गभर्नमेन्टनि बानायनाय लामासो, बाहाय बिपिएफआ लिरनो मोना, बाहाय कंग्रेसआ लिरनो मोना, बाहाय बिजेपिआ लिरनो मोना होननानै बुंगोन नामा? बे नङा। बेखौ जायनो गभर्नमेन्टआव फैगोन, जायनो सासनाव फैगोन बे बानायखागोन। दा बिथांमोना ब्लेम खालामलाबायनो सोरबा सोरबा माने लामा लामा ससियेल मिडियानि माखासे फेसबुकआव जानला मोनला बुंबाय थादों, नै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि लिरनायाव जोंनि बिपिएफनि लामा बानायनायाव इउपिपिएलआ माबा माबा लिरगासिनो दं बायदि बायदि बखिनायखौ नुबाय थादों। थारैनो बिथांमोना लोरबांथारसै। जोङोहाय 6थायावबो 6थाया देरहागोना क'क्राझार जिल्लायाव रोखा जाबाय। बाहाय खुनु गोनो गोथो आरो खुनु सन्देह लानांगौ गैला। जायखि जाया केन्डिडेटखौ होब्लानो 6थायावबो 6था देरहागोन, बेयो जोङो कनफिडेन्टलि दिनै गोख्रोङैनो बुंदों। माबायदि खबरा जिहेथु जों थांनाय थारैनो नोंथांमोननि जेनाखि कुइसन बिराद रोखा कुइसन। जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै मोनद' समस्तिफोरखौ लानानै गावबागाव समस्तिनि गेजेराव मिसन हिसाबै खामानि मावगासिनो दं, जाहाथे जोङो 6था समस्तिखौबो मोजां रोखोमै देरहासार होनो हायो। दा थारैनो नुदों मैयाहाय बेनिफिसारिखौ लानानै देबोरगाव समस्तिनि गेजेराव जादोंमोन। लोब लोब रायजो राजाफ्रा बाहाय बाहागो लाफैदों। खमैबो 10निफ्राय 12,000 बेनिफिसारिफ्रा बाहागो लाफैदों। दा बेखौ नायोब्ला जोङो बेनिफिसारिया मोनसे न'खराव 2 बा 3 थायोब्लाबो जोङो खमैबो देरहानाया रोखा जानानै दं। बेनि थासारियाव नुबाय थादों जे लाइमोनफोरखौ थुलुंगा होनायनि थाखाय बे बिटिआरनि बिखायाव जितु क'क्राझाराव दुरान्ड काप जाफैदों, ISPL जादों। लाइमोनफोरखौ सोलोंथाइ फारसे आवगायहोनो थाखाय सुपार 50नि माखासे बिसन लानानै खामानि मावगासिनो दङ। लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गियान सोरां अनसाय बिथांखि बायदि बायदि फ्लेगशिप स्किमफोर रानगासिनो दङ। लाइमोनफोरखौ मबाइल नायनाय, जुवा गेलेनाय, ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय दिनैहाय क्लाब
थाङै थाङै माखासे स्पर्ट्स मेटेरियेल्स राननानै होगासिनो थानायखौ हयथ' नोंथांमोनाबो नुदों। दा जोङोहाय मारैहाय फारफ्रोमबो बिथिङै जे बिटिआर हालामखौ दावगाहोनो बिनि थाखाय मानगोनां प्रमद बर' सारा नांथाबगासिनो दङ। जे बिटिआर हालामाव जे गोजोन सान्थिखौ मारैहाय गायसननो बेखौ नोजोर बोयै बोयै खामानि मावगासिनो दं। दिनैहाय नुदों हारसा बर'नि गेजेराव मोनफ्रोमबो हारिफोरखौ नासया हिसाबै माखासे स्टेचुफोर खालामनानै होगासिनो दं हारिफोरनि गेजेराव। बर'फोरनि गेजेरावबो सुजित नार्जारियानो होन, मुंख्लं सुजित नार्जारियानो होन, बड'फायानो होन, नीलेश्वरानो होन, गुरुदेब कालिचरनानो होन, गोबां बर'नि दैदेनगिरिफोरनि जायफोरा सोमावसारनायाव गावखौ बावसोमनानै रुंसारि जालांबाय बिथांमोननि मुङै स्टेचु खालामबाय थागासिनो दङ। बेफोरो थारैनो बर' माहारिखौ गोजोर खालामनाय आरो गुबुन गुबुन हारिफोरखौ गावजों लाफानानै समानै जौगानायनि खामानि मावनायनि नोजोर होननानै आं बुंनो सानो। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेंट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशन टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।